खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोनांथार संबिजिरारि बिथिं आरो भारत संबिजिरनि 6थि सिडुल इयुननि डिलिमिटेशनाव बड'लेण्ड ओनसोलनि 6थि सिडुलाव एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव रिजार्भेशननि मासिखौ बांहोनाय आयदाखौ लानानै मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव गोदान दिल्लीनि हाउसआव सुप्रिम कर्टनि सिनियर एडभकेट आरो संबिजिरारि एक्सपार्ट मानगोनां बिजय हानसारि बिथांखौ अफिसियेल थाग्रा न'आव लोगो हमनानै गोथौयै एबा गुवारै सावरायलायो। मानगोनां हानसारि बिथाङा 6थि फारिलाइनि सायाव गुवारै गियान गोनां आरो बेनि सायाव बिजाबबो लिरखांबाय। हानसारि बिथाङा थांनाय 20 नभेम्बर खालाराव गोदान दिल्लीनि कन्स्टिटिउशन क्लाबाव एबसु बारग' एनडिबि आरो इउबिपिअनि जथाय बानजायनायाव खुंनाय सेमिनारावबो बिथाङा बुंथिगिरि महरै बाहागो लादोंमोन। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनाय केसाव चार्जशीट दाखिल खालामनायनि उनाव फार्स्ट ट्रेक कर्टआव बिजिरनाया माब्ला जागायगोन बेयो रोखा नङा, नाथाय आसाम पुलिस केस 18/2025 नि गिबि हियारिंआ मंगलबारनिफ्राय बिजिरसालियाव जागायगोन। फारसेथिं जुबिन गार्गनि थैनायनि सोमोन्दोआव कामरुप मेट्रपलिटन CJM बिजिरसालियाव 4084/2025 नम्बरनि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। बेबादिनो रेजिस्टार केसनि उननि हियारिंआ दिनै जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बिजिरसालियाव जुबिन गार्गनि थैनायनि केसनि गिबि हियारिं सानखालि नेमखान्थि बादियै गासै 7 दायनिगिरिफ्रा नुजाथिनो नांगोन। गोदान खौरां मोननाय बादिब्ला आयेन आरो रैखाथि जाहोननि थाखाय 7 दायनिगिरिफ्रा बिजिरसालियाव नुजाथिनो हानाय नङा। जुबिन बुथारनाय केसनि 7 दायनिगिरिफोरनि हियारिंखौ भार्चुएलनि गेजेरजों खालामनाय जागोन। दिनैनि जानो गोनां हियारिंआव दायनिगिरिफोरनि सावस्रिनि थासारिजों लोगोसे दायनिगिरिफोरा मोननाय दाय आरो मुलाम्फाजों सोमोन्दो गोनां गुबुन गुबुन आयदाफोरखौ दिखांनाय जागोन। मख'नो गोनांदि जुबिनखौ बुथारनाय केसनि दायनिगिरि श्यामकन महन्त, सिद्धार्थ शर्मा आरो सन्दीपन गार्गआ बाक्सा जिल्ला जोबथेसालियाव जोबजानानै दं। फारसेथिं शेखर ज्योति गस्वामी, अमृत प्रभा महन्तखौ हाफ्लं जोबथेसालियाव दोननाय जादों। जुबिननि PSO पेरेस बैश्य नन्देश्वर बरबरुआ बाक्सानि निकासि जिल्ला जोबथेसालियाव दं। आथिखालाव बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो, गथ' गथाय, फिसाय गोनांखा आइजोआ गोमानाय जाथाय एबा गुबुनजों खारलांनाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव मानसि गोमानाय जाथाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मालिबिथा इन्द्रपुर गामिनि थागिबि बलगोरा इस्लारिनि आंगो बिसि जहरना इस्लारिया थांनाय 5 अक्ट'बर खालारनिफ्रायनो गोमानानै दं, जेराव बहा दङ दासिम जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9008596520 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। आसामनि मोननै आसामाला लामानि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननानै हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों। फैगौ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोआ मोन 20 मासियाव बिसायख'थि गेलेगोन होनना बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंबावोदि बेफोर बिथांखिफोरखौ प्रमद बर'नि सोरखार थानाय समावनो होनाय जादोंमोन, नाथाय प्रमद बर'आ बेफोरखौ मावफुंनो लुबैयाखिसै। जानो हागौ बियो रांखौ गाज्रि खालामनो सानदोंमोन। बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। फैबाय थानाय जानुवारि दानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ चिरांनिफ्राय भुटाननि गेलेम्फुसिम रेल लामा गायसननो थाखाय एबा अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय नायदिंफैगोन होननानै बुंदों। 850 कौटि रांखौ नोंथाङा मानो गावनि पकेटाव लानानै दोननाय? BTR गोरोबथाजों फैफानाय 125थि संबिजिरारि सोदांनाया जागोन ना जाला? 125थि संबिजिरारि सोदांनाया जाफुङाब्ला सोसनजानाय गामिफ्रा मा जागोन? नोंथांमोननि खुंथाय समाव गोबां बिबांजों आयेन बेरेखा खामानिफोरखौ नुनो मोनाखैमोन, नाथाय दिनैनि सोरखारनि समाव क'क्राझाराव आन्तर्जयी मेला जुवा सोलिबाय थायो। नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रिनि बेलायाव मा बुंगोन? नोंथांनि माव बिबान समाव साख्रिनि थाखाय आनजाद लादोंमोन, बेखौ आथिखालनि सोरखारा होनायनि बाथ्रा बुंथ'वाखै। नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन? नोंथांनि समाव मावथारनो गोनां मा आद्रा थाबोनाय? गोनां फिननायजों UPPLनि आफादगिरि एबा बारग' BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाथ्रा बुंथिदों। बेफोरनि सायाव बिसायख'थि जेंना एबा साननाय बायदि फिथाइ थायैनि जाहोना मा?
जेराव रावबो सानाखैमोन एसेबां खम मासि मोनगोन होनना। गुबुन हारिनि गोसोखौ जै खालामनो हाबोआखै नामा प्रमद बर'? UPPL राजखान्थि दोलोनि माखासे दैदेनगिरिखौ नोंथाङा दैदेननायाव उसुबिदा जादों नामा? जायनि थाखाय नुनो मोनदोंमोन बिजाथि लुबैना गोबां खुद्रिनाय, नाथाय गुबुन दोलोआव बिदि दंब्लाबो बेरखाङाखैमोन। नैबे मोनसे जाहोन नामा जेराव बर' हारिनि जौगानायनि थाखाय नोंथाङा लानाय बिथांखि बर'नि बिर जोहोलावफोरनि मुंख्लं खाम्फा गोदान दिल्लीयाव फसंथान सोलोंथायाव BTCआ आसामनि गेजेराव दावखोनाय बेफोरखौ नुनानै सोलोयै UPPL राजखान्थि दोलोखौ फोजोबस्रांनो आसामनि मेलेमजिबिफोरा सानदोंमोन नामा? हाग्रामा महिलारिया BJPखौ लाफानायनि जाहोना मा? मोनसे समाव नोंथांमोनखौ बुंदोंमोन BJPनो BTCखौ फानबाय होनना। बे एखे खामानिखौ BPFआ मावबाय जेराव 28 सिटआव देरहानायबाबो मा बुंगोन? UPPLआ NDA एलायन्सआव थागोन ना थाला? गोनां फिननायजों UPPLनि आफादगिरि बारग' BTCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथाङा बेफोर सोंथिखौ दिखांदों। उदालगुरि जिल्लानि रौता ओनसोलाव लासै लासै सिखावफोरनि थाखाय मोनसे जायगा जालांनो हमदों। साननि समावनो सिखावफ्रा 3 लाख रांसो बेसेननि गहेनाफोरखौ लुथिदों। जेराव रौतानि पुहिराबारिनि 1 नंनि बेंगलि सुबायाव सिखावफोरा साननि समावनो दरजाखौ सिमफायनानै लाख लाख रांनि सना रुपाखौ एबा गहेनाफोरजों लोगोसे 15,000 रां खावनानै लांदों। न'आव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै सिखावफोरा दरजाखौ सिमफायनानै सनानि चेन, 2 रुपानि ब्रेसलेट, 1 सनानि आस्थाम, 2 जरा सनानि केरा, 2 सनानि मंगलसूत्र आरो 15,000 रां नोगोद रांखौ खावनानै लाङो। बिगुमा दीपिका सिंहआ बै समाव गावनि फिसाज्लाखौ फरायसालिनिफ्राय लायनो थांदोंमोन। बे समावनो सिखावफ्रा खावनाय खामानिखौ मावदोंमोन आरो गासैबो गहेनाफोरखौ सिख'नानै एबा खावनानै लांनानै थांदोंमोन। जाथायनि उनाव रौता पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो। OC प्रणब डेका आरो SI परीक्षित दास बिथांमोना फैनानै गासै जाथायनि सायाव नायबिजिरफैयो आरो थासारिखौ नायबिजिरो आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमगोन होननानै खोथा होयो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै माखासे हेल्पलाइन नम्बर फोसावदों। जेराव रौता पुलिसआ हेल्पलाइन नम्बरखौ फोसावनानै होदों। रौता ओनसोलाव दाब दाब खावनाय जाथायफोरखौ होबथानो थाखायनो रौता पुलिसआ जर'खा राहाखौ लादों। रौता पुलिसआ हेल्पलाइन नम्बरखौ रायजो राजाफोरनि थाखायबो जगायनानै होदों। जुदि सोरबाफोर सानाव गावनि न'निफ्राय ओंखारो अब्ला रौता पुलिसआ सिगांग्रो 6026901122 जगाजग एबा नम्बराव जगाजग खालामनानै खौरां हरनो खावलायदों। बेजों लोगोसे जुदि सोरबाफोर मिथिमोनै एबा सन्देह गोनां सुबुंखौ गामियाव बेरायबाय थानाय नुयोब्ला थाबैनो रौता पुलिसनो लिंहरनानै खौरां हरनो थाखाय खावलायदों। गसाइगावनि जारागुरियाव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ रायजो राजाफोरनि थाखाय मैयानिफ्राय बेखेवनानै होबाय। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों जारागुरि गामिनि माखासे लाइमोनफ्रा। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल जारागुरियाव संकस दैनि सेराव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ मैयानिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय। बे खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैयोब्ला नोंथांमोना खैरो बागाननि समायना रमायना मिथिंगायारि नुथायजों लोगोसे संकस दैनि जिरि जिरि बोहैनाय समायना नुथायफोरजों लोगोसे गोसो गोजोननाय लाफैनो हागोन। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ मैया गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि लकनाथ नार्जारि बिथाङा बेखेवनानै होबाय। मैया उदालगुरिनि टंला फरायसालिमायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ खुंफुंनांगौखौ बिथा खालामनानै मिरु एबसु, उदालगुरि जिल्ला एबसु, टंला दखरा एबसुनि बिबानगिरि आरो ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोनजों गुवारै आरो गोथौयै सावरायलायनानै बानजाय आफादाव सोद्रोमा सोसननाय जायो। थान्दै जखनथाइखौ 2, 3 आरो 4 फेब्रुवारि 2022 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामबाय। हाबाफारियाव मिरु एबसुनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा बाहागो लादोंमोन। लोगोसे मिरु एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि, उदालगुरि जिल्लानि दैदेनगिरि, दखरा आफादनि बिबानगिरि लोगोसे आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। एप्रिल 2021 मायथाइयाव उत्तर प्रदेशनि सासे सोरखारि मावथिआ COVID-19 जों साग्लोबजादोंमोन आरो पन्चायत बिसायख'थिनि समाव बिबान मावफुंनायनि उनावनो बे बेरामजों जिउ गोमादोंमोन। साख्रि आवलानि थैनायनि उनाव एलाहाबाद गोजौ बिजिरसालिया बिथांनि बिसिनि 3 लाख रांनि खेबसे हेफाजाब होनो थाखाय आर'जलाइखौ फिन बिजिरनो बिथोन होदों।
मख'नो गोनांदि कौशल किशोर मुंनि सोरखारि साख्रि आवलाखौ एप्रिल 2021 COVID-19 महामारिनि समाव बिसायख'थिनि बिबान होनाय जादोंमोन आरो 12 साननि गेजेरावनो COVID-19 जों सन्देर जानायनि जाहोनाव बिथाङा रुंसारि जादोंमोन। नाथाय बै समाव बिथांनि बिसिया एन्टिजेन RT-PCR पजिटिभ टेस्ट एबा CT स्केन होनो हायैनि थाखाय खेबसे हेफाजाब हानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादोंमोन। जिल्ला मेजिस्ट्रेटआ 2022 मायथाइयाव जुलाइ दानाव बिनि फिसाया COVID-19 टेस्ट खालामाखैमोन आरो सन्देरनायनि जेबो फोरमान गैया होननानै बुंनानै खेबसे हेफाजाब होनो नेवसिगारदोंमोन। नाथाय एलाहाबाद गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि स्वरूपमा सुतुद्रेबी आरो अजित कुमारनि बेन्चआ आइजोनि आर'जलाइखौ फिन नायबिजिरफिनो आरो बिजिरसालियाव नायबिजिरनो थिरांथा लादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। खायसे ओरैबायदि लाइमोनफोर दं जेराव समाजारि बिजोङाव सोरनिबा सावगारिखौ लानानै गनायजाथावै मेम्स खालामनाय, माब्लाबा सोरखौबा ट्रल खालामनाय, सोरनिबा समाजनि गनायजाथावै सावगारि गोसारोब्ला सोरबा फावखुंगुर, सोरबा ससियेल मिडिया क्रिएटरफोरनि सावगारिखौ लानानै नंखाय स्प्रेड खालामनाय, भाइरेल खालामनाय बेफोरबादि खालामनायखौ गोबां खेब नुनो मोनबोबाय थादों। जेराव ससियेल मिडियाखौ नायोब्लानो बिसोरनिल' बेफोरबादि गनायजाथावै सावगारि एबा पस्ट खालामनायखौ नुनो मोनो। थारैनो बेफोरबादि सुबुंफ्रा माब्ला सोलायनो रोंगोन, माब्ला नागारगोन बेफोरबादि फोसावनायखौ? बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों फिन आरोबाव गोसारदों मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा AI नि मददजों खालामनाय मोनसे भिडिअ'। जाय भिडिअ'आव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' चिफ प्रमद बर' बिथांमोननि सावगारिखौ लानानै मोनसे भिडिअ' खालामनाय स्प्रेड जादों। जेराव हाग्रामा आरो प्रमदआ गोग्लैनानै दोलानानै थाबायबोनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बियो सैथो नङा। बेखौ जायखौ AI नि मदद खालामनाय जादों होननानै साननाय जादों। 14 दिसेम्बर खालि अस्ट्रेलियानि सिडनी बन्डी बीचआव गुलि गावनाय जाथाया जादोंमोन, जेराव खमैबो सा 15 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बे जाथाया फिन आरोबाव समाजारि बिजोङाव सावरायजादों। गाग्लोबग्राफोरनि गेजेराव सासेखौ सिडनी खोला-सोनाबनि थागिबि 24 बोसोर बैसोनि नवीद आक्राम होननानै सिनायथिनाय जादोंमोन। आक्रमखौ गुलि गावनानै खानाय जादोंमोन आरो गुबुन सासे सिलाइ गावग्राखौ पुलिसआ गुलि गावनानै बुथारदोंमोन। बिबानगिरिफ्रा बे जाथायखौ उदखारिफोरनि गाग्लोबनाय होननानै फोसावदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बनिरिगाव थानाय आक्रामनि न'आव सिग्रोमनाय जादोंमोन आरो बिथांनि ड्राइभिं लाइसेन्सखौबो मोननो हादों। बे गाग्लोबनाय जाथाया हुनुका फालिनायनि समावनो जादोंमोन, जेराव गोबां सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन। हाग्रानि मैदेरफ्रा गोबां दाब दाब जायगायावनो उदखार खालामनाय बायदिनो बिश्वनाथ जिल्लानि जामुगुरि हाटनि गुबुन गुबुन जायगाफोराव सुबुंफोरखौ गिखांहोदों। बे बेलायाव हाग्रा बिफानखौ जेबो राहा लायैनि अजद होदों जायगानि सुबुंफोरा। गुबैयै हरनि समाव काजिरङानि 6थि एक्सटेनसन ओनसोलनिफ्राय जाग्रा आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलाव हाबफैनानै हाग्रानि मैदेरफ्रा गोबाव समनिफ्रायनो आबादारिफोरनि आबादफोरखौ खहा खालामनायनि अजद होबोगासिनो दं आरो थांनाय मोनायावबो हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय मैदेरनि मोनसे गिदिर फालोआ बटियारा ओनसोलनि खोला ओनसोलाव जामुगुरि हाटनि आबादारिफोरनि आबादखौ फोजोबस्रांदों। हाग्रानि मैदेरफोरनि फालोआ बटियारा गामियाव आलु, बेसर, गोजा दालि बायदि बायदि आबादफोरखौ जाफैदों आरो आदार बाख्रिफोरखौ खहा खालामलांदों होनना जायगानि सुबुंफ्रा फोरमायथिदों। आलु आबाद मावनाय समाव आबादारिफ्रा जिंगा सिनो गोनां जादों मानोना हाग्रानि मैदेरा आबादफोरखौ फोजोबस्रांनानै गालांदों। जायगानि सुबुंफ्रा हाग्रा बिफानखौ हाग्रानि मैदेरफोरनि खैफोदखौ होबथानो एबा हमथानो हायैनि अजद होब्लाबो जेबो राहा लायाखै होनना मिथि मोनदों। उदालगुरि मासबाद इउनाइटेड ख्रिस्टान फेल'शिपआ 15थि आगु बर'दिन फोरबो फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद ओनसोलनि ख्रिस्टान फेल'शिपआ सेन्ट फ्रान्सिस असिसि केथलिक गिर्जा रौता फरेस्ट गेट आरो लामाबारि मासबादआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै आगु बर'दिन फोरबोखौ फालिदों। हाबाफारियाव गासै हारि माहारिनि सुबुंफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारो। गाहाय बुंथिगिरि आलासि महरै लिंना लाबोजायो तेजपुर हस्पिटाल गिर्जानि गिर्जा सामलायगिरि बासेदा देबानन्द नायडु बिटेक MD बिथाङा रादाब बिबुंथिनि गेजेरजों मासबाद इउनाइटेड ख्रिस्टान फेल'शिपनि आफादगिरि आमस दैमारिया माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों।
रबिबारनि मोनाबिलियाव मेरापानी सेक्टरनि आलुगुरि गामियाव गोख्रोङै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन, जेराव नसुंसे रायजो नागालेन्डनिफ्राय 11 हाथियार लानानै फैनाय नागा हान्जाया हाग्रानि दाउफोरनि मैहुर खालामनो जयपुर गामियाव फैदोंमोन आरो असमिया सुबुंफोरखौ हुमखि होनानै बुंदोंमोन, जों मिथिगौ गोबां समफोरावनो नागाफोरा असमिया हारिनि सुबुंफोरखौ गाग्लोबबोबाय थादों। बेबादिनो सिदिरपामनि साखाथियाव थानाय गामियाव जेराव सा 83 असमियानि नखरफोरा बे ओनसोलाव रायजो जानानै दं, नागा हान्जाया गोबां गामियारिफोरखौ दाउफोरखौ मैहुर खालामनो फैनायाव हेंथा होनायनि थाखाय सिगि-सिग' खालामदोंमोन आरो बिसोरखौ गुलि गावनोबो हुमखि होदोंमोन। 11 सोद्रोमानि नागा हान्जानि गाग्लोबनायाव 4 सुबुंफोर फारियै किशोर कुमार, धीरेश्वर दैमारी, लुलु गगৈ आरो रुमि गुवाला बिथांमोना जोखोम जादों आरो बे गाग्लोबनायनि उनाव गामिनि सुबुंफोरा नागा सेंग्रा सानैखौ हमनो हादों होनना मिथिहोदों। बेराफारसेथिं 9 नागा लाइमोनफ्रा जाथायथिलिनिफ्राय खारलांदोंमोन। जायगानि गामियारिफ्रा हान्जानि बंग'लुथा आरो सुसुम अडिअ' बायदि बेसादफोर बोखांनो हायो आरो बे जाथायनि जाहोनाव सिमा ओनसोलाव थासारिया दुंहाव सोमजिदोंमोन। बेबायदिनो दासान्दि CRPF आरो मेरापानी पुलिसा जाथायथिलियाव दं आरो थासारिखौ सामलायनो थाखाय नाजागासिनो दं, नाथाय जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला 9 नागा लाइमोनफ्रा खारखोमाबाय होनना बुंदों। नेशनेल इन्वेस्टिगेशन एजेन्सि थामहिनबा NIA आ जम्मु आरो काश्मीरनि पहलगामाव पुलवामा उदखारिफोरनि गाग्लोबनायखौ लानानै दिनै चार्जशीट दाखिल खालामगोन, जाय गाग्लोबनायाव माखासे दावबायारिफोरजों लोगोसे सा 26 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। मावख'गिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि पहलगाम जाथायाव 3 उदखारिफ्रा थोंजोङै लोब्बा दंमोन आरो बेनि सायाव बिथा खालामनानै उदखारि बेरेखा नायबिजिरग्रा एजेन्सिया दिनै जम्मुनि स्पेशेल बिजिरसालियाव चार्जशीटखौ गथायगोन। बे बोसोरनि 22 एप्रिलखालि जानाय बे गाग्लोबनायनि उनाव जम्मु आरो काश्मीर पुलिसा खमैबो 3 उदखारिफोरनि महर एबा सावगारिखौ ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन आरो साफ्रोमबो सुबुंनि सायाव खौरां लायोब्ला 20 लाख रां बान्था होगोन होननानैबो फोसावनाय जादोंमोन। जों मिथिगौदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जादोंमोन, जाय दावहायाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गाग्लोबलायनाय जाथाय जादोंमोन। बे दावहायाव गोबां भारतारि सुबुंफोराबो जोखोम जानो गोनां जादोंमोन, जेराव जम्मु काश्मीरनि माखासे जिल्लानि ओनसोलाव थानाय भारतारि सुबुंफोरनि न'-बांफोरा खहा जादोंमोन आरो गोबां जिउ गोमादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला केस रेजिस्टार खालामनायनि उनाव नायबिजिरग्रा हान्जाया 350निबो बांसिन जायगानि सुबुंफोरजों सोंनाय-फिननाय खालामदोंमोन, जेराव पनी ड्राइभार, गलादार, फट'ग्राफार आरो एडभेन्चार स्पर्ट्सजों लोब्बा थानाय सुबुंफोरबो दंमोन। जुन दानाव NIA आ उदखारिफोरखौ आश्रय होनायनि दायाव 2 सुबुंखौ खादोंमोन आरो बडगढ़निफ्राय परवेज आहमेद जाटार आरो पलामनिफ्राय बकीर आहमेद जाटारमोनखौ एरेस्ट खालामदोंमोन। रासियानि हादोरगिरिनि रैखाथि आरो रैखाथि खान्थिनि सोमोन्दै मिथिनो मोननानै गोबां सरासनस्रा सुबुंफोरा गोमोथाव जानाय नङा। मोनसे एबा मोननै नङा, नाथाय रासियानि हादोरगिरिया 4 थाखो गोनां रैखाथि बिथिंजों गुबुन जायगाफोराव दावबायो, जेराव गोबां गोख्रोङै रैखाथिखौ होनो गोनां जायो। बिथांनि रैखाथिनि थाखाय रैखाथि हान्जानि मोनसे गोख्रों हान्जा दं। बेफोर जाबाय बिथांनि रैखाथि आरो रैखाथिनि थाखाय बिबानगोनां सुबुंफोर, जायफोरा 5 बोसोर फोरोंथाय लाखांबाय। गुबुन रोंग'थिफोरनि अनगायैबो बे मानसिफोरनाव गोख्रों देहा, साबसिन मेलेम, गुरै आखु, गोरों-गोरा आरो हादोरगिरिनि रैखाथिनि बिबान लानायनि सिगां सानस्लाबै थासारिफोरखौ सामलायनो हानाय गोहो थानांगौ। आथिखालाव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनखौ रैखाथि होनायनि बिबान थानाय एजेन्सिया जाबाय हादोरगिरिनि रैखाथि सिबिथाइ, जायखौ सुंद'यै FSO बुंनाय जायो। पुतिननि रैखाथिनि थाखाय बे एजेन्सिनि सिङाव थानाय सिकिउरिटि मावथिफोरासो बिबान लायो। जेब्ला पुतिनआ गुबुन हादोराव दावबायो एबा मावख'आरि दावबायनायनि थाखाय थाङो, अब्ला बे रैखाथि हान्जाया पुतिन सफैनायनि सिगांनो बै जायगायाव एबा हादोरनि थासारिखौ बिजिरनानै लायो। हादोरगिरिया बबेयाव थागोन, बबेयाव गोग्लैगोन, बबे बिरखंखौ बाहायगोन, बेफोर गासैबो बिथिंफोरखौ सामलायनाय जायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।